खन्थाइनि मुं फोरमायनो माबोरै खन्थाइखौ लिरदों बिथांनि सोम नार्जारिया। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नोंनि महरखौ नुबोला गोसोआ आंनि गोजोननाय मोनो। नोंजों रायलायनो मोनबोला गावखौनो गाव आं बावगोमालाङो। गोसोआ जेब्लायबो थिनो नोंनि सिगाङाव बुंथिनानै लानो गोसोनि बाथ्रा। नाथाय बोरै फोरमायनो बिखाया गावो खुगाया गेवा। फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया। गिनाय लाजिनायजोंनो गोसोनि बाथ्राफोरा सिरियैल' नोंखौ हास्थायखोमानाय सिमां जानानै थालांथोंसै। सिरियैल' आंनि गाबखोमानाय मेगनाव बोहैथोंसै मोदैनि निजोरा। जेब्लायबो मिनि खुसि दोननो हास्थायो आं नोंखौ साना। नोंनि गोसोआव आं एसेबो दुखु होनो बायो। मिथिगौ आं साना नोंहा होखाबाय गावनि मोनसेल' गोसोखौ गुबुननो। अब्ला आं माबोरै नोंसोरनि खुसियै मोजां मोनलायनायाव जेंसि जानानै गसंथेनो हानो। गोसोआव आंनि मोनसेल' हास्थायनाय रजे नोंल' गोजोनै था। बेनो आंनिबो गोजोननाय। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।